Coba apa coba? Kami tak. Duit. Kau selalu jaga sini yang kugar nani. Jiwa jadi serba. Mami jaga nang gede mbak tu. Kau selalu kan nang kejaga sini mana? Lalu sekarang jumlahkan sekarang jumlahnya juga, nang kamu jangan tangse. Bil tajib terus angker, imbas tidak. Nasi kane jet sekarang dah, ni cuma nak bel saya kan. Mana cikang si bil taj bas cikang layu hata kita hakan. Isi dong. Ang ini ke sob bel taj juga. Kita tu thabo nak sini tu. Bernyala. Kamu bawa besok golang ni ya. Atmon seri nedi orang kan wajib mendelang. Ini mita kisi. Saya. 90 biga besar fodo. 90 biga besar sob. Punaga lang nane only babel calang bay mana mulai ya. Okana ne. Zrap sidep jaz besingau. Kamu bawa atmon singau rin tangan wajib mendang. Mana singau gleb siapa ne bejaz besar. Pada jeng itu bial thaiga sini. 90 बिगाया ओरैनो 8 मन ओरैनो थांबा मालाब जानो नङा होमबा थेवबाबो खस्थ'नि थाखाय मा खालामनो होमबा आदा जानांसिगोन आदा फाननांसिगोन फाननोथ' खम मोनसिगोन 90 बिगा बेसरनि फुनायाव आरो बिराद थाङो बि ओरैनो बेसेमोन बाजै बिगा फुनायाव 1400 लाखायो फुनायावनो 90 बिगायाव साननानै नोंसोर बेसे थांगोन आरो हासारनि थायो फोनाय टाइमाव हाजिरा लाना फोनाय जायो आरो हासारनि थायो आरो ना बिनि थाखायनो जियानो जाथों नायदो नोंथांमोना माबायदि जादों देखायनोसै दादों खामानि मावनानै बाहाय बेलथायनानै साहा लोंदों आरो ना गासिबो गथ' गथाय गासिबो नै बाजिमोना बोरैहाय आरायफोरखौ फुगासिनो नै थ' नायदो आं नोंथांनो देखायलांसै आरो ना दैया नङा होमबा नै जापाव होनलायनाय बेहाय नै बेखौ जोङो माबाजोब्बाय लांजोबनानै गोजौआव बिदि दोनहैजोब्बाय आरो उपाय गैया हाब नै बिदि गोजौखौ दोनजोब्बाय थारमाने उल्थाय नङा होमबा नायदो होनोमोनलाय खेथि खालामनायाबो इसेल' नङा आरो बेलथाय होआबा दा उपाय गैया होमबा 90 बिगा हानि बेसर ओरैनो खमैबाबो 8 मनसो ओरैनो दैयाव थांखानाय बायदि दैयाव दाना उपाय गैया नायदो आरोना ओरैहाय रोमै नैबेखिबो नैबेथ' सेवनाय बायदि जाजोब्बाय थारमाने बेखौबो सालिनो होगासिनो आरोना ओरैहाय नायदो ओइखिबो दामोल खालामना दोनखाजोब्बाय सेस आरो माथो खालामनो ना नै जे फुनाय फागसे फुबाय थिखांनाय फागा थिखांनाय बा इदि खालामगासिनो ओरैहाय नायदो ओरैहाय आरो रोमै नुलायगोन आरो नोंथांमोना नायबाय थादो माथो खालामनो ना नै बाहाय बिदि आरो बेहाय दामोल खालामलायबाय बिदिनो बाहाय गेजेर दामोल खालामलांगासिनो अखायाबो ओरैबायदि हाखादों नालाय मा खालामनो मा मानो जालायलांबाय आरोना अखा हानायदोनो दा नोङो माबायाबाबो जाया जाहैबाय ओमफ्राय बेखौ अखानि थाखाय थिखाङाबाबो जाया अखायानो लस खालामजोबलांबाय आरो गोबां लस खालामलांबाय मा खालामनो ओरैनो फुनायनि फैसाया थांसिगोन हासारनि फैसाया थांसिगोन फानबाबो बारा दाम मोननाय नंला दा गोसोम जाजोब्बायना बेगरफ्रा नङा होमबा दा थावआवबो बाहाय जानांसिगोन बिनि उनाव थेवबो नायनोसै आरो बेसेसो मोनो दाम नङा होमबा नोंथांमोना रेसपन्स नायबाय थादो दोनथ'नोसै आङो बाय थिखांलायनोसै नङा होमबा जियानो जाथोंसै थांनोसै जोङो गासिबो थांजोबनोसै जों जमाहाय नै
माने नोङो ट्रेक्टरखौ मोनाबा आरो दा थांनानै दिनै ट्रेक्टराबो जों थांजोबनोसै आरो माने ओंखाम जानो थांफिननोसै थोरायबाय बाखिफोरखौबा थौदा बिसोरखौ होनखाबाय नैबेखौ गासिखौबो जा खामानि फैदोंना बिसोरखौबो होनखाजोब्बाय जोङो माने जों थांनोसै दिनै रानहोनोसै राननानै न'नि ट्रेक्टराबो गुबुननियाव थांजोबदों नालाय मारा होनो बेनि थाखायनो बाय जों दा थांजोबनोसै थांनानै नायनोसै खैदिनाव हायो बेखौ बेसरखौ मारा होनो 90 बिगा हानि बेसर नालाय नङा होमबा थ' नायदो रायजोफोर नोंथांमोना मायाबा थाबोदो जाहैबाय बेलथायनाया बे सानै साथामजों थिखांथोंसै आं थांनोसै थारमाने सिथ्लिखौ आंखौसो लांफानो होबाय बाजैया जानिया लाना थांदोनि आङो सिथ्लिया बैनो बेवहाय जेराव जोंहा आफाखौ लास्ट बिदाय होनाय समाव बेहायनो जोंनि बर'नि नेमखान्थि बायदियै सावदोंमोन आरो बै जायगायावनो आफाया बुंदोंमोन आंखौ बेवहायनो सावदै होननानै नैबे बे जायगायावनोमोन जोंहा आफा सावनाय जायगाया बेनोमोन नै गोबाव जाबाय ना बेनोमोन बिराद गोबाव जाबाय बाबानि थैनाय समाना बेनि थाखायनो बेयावनो सावदोंमोन आफाया गावनो बुंदोंमोन आरो आंखौ थैयोब्ला बेवहायनो सावदै होननानै बिनि थाखायनो जोङो आफानि खोथा मथे बेहायनो लाबोदोंमोन आरो आफाखौ थैनाय बेवहायनो सावनो आरोना खाथिजोंनो बेसेबांबा जिरि जिरि दैमा बोहैनायनि होमबा मुखाल जायगा बे लामाजों मोजां खाथिखैनो लामाबो दङ थ' थांदोनि बिसोर फैबाय थागोन दा आं थांहोलांदोनि ना